खौबो बराय हरग्रोनाय जाबाय। मोना समाव दिनै फिन खेबसेबाव जोङो सेकेन्ड चेनेलाव सेकेन्ड लाइभ लानानै फैनाय जाबाय। ओंखाम ओंख्रि संनायनि लाहार फाहार जोंहा दासो। कमेन्ट खालामलायदो दे लोगोफोर, गोबाव जाबायमोन बे चेनेलाव भिडिअ हगारिया, बेनिखायनो जों दिनै लाइभ लाबोनो होननानै लाइभ लाना फैदों आरो। भिडिअफोरखौ हगारबाय थानो हायाबाबो लाइभ लाना फैबाय। नोंथांमोना जुदि लाइभआव जइन जादोंब्ला कमेन्ट खालामदो। जोंनि सेकेन्ड चेनेलखौ सापर्ट खालामदो, गोदानै फैनायबा साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोफोर। मानो होनोब्ला जों बिदिनो सानफ्रोमबो लाइभ फैबाय थायो। जि नङाबा लान्चि जइन जाबाय हनै कमेन्ट खालामदो दे लोगोफोर। सासे जइन जादों दासो। ओंखाम संनो नागिरदों जोंहा ने। ओंखाम संनायदों 13 जन जाबाय नै। मारै मारै दंलायो लोगोफोर? आंहा नै बेस्थ'थार ओंख्रि संनो नागिरदों मोनानि ओंख्रि। मानो खोख्लैखो? माथो रावबो कमेन्टखौ नुथारा? ओरैनो नायनानै थागासिनो नामाथाय? रायहरजागोनबो नङाबा आंजों। जल्दी वहां से हटो। 30 जन फैबाय नामा? फैयो माथो। हेलौ, माथो रावबो कमेन्टखौनो हरथारा? आंखौ फुंनाय नुदोंना हाबनाय नुदोंब्रा? बानलुबो हाख'नो हरजोबदे। Ay, mana Discord. Ya, नै फुंखा बर'। हाय। हेल'। जोंहा ओंखाम ओंख्रिनि लाहार फाहार। नोंहा मारै दं फुंखा बर'? This is me. बर'. This is I. This is खुमब्रा। जोंना दिनैहाय रबिबारनि स्पेसियेल दङ। दाउ बयलार आरो खुमब्रा आसि। बेनो जासिगोन ना जोङो मोजाङानो। गुड, मोजांबालाय बिराद मोजां, जोंबो बिराद मोजां। अबसे मानसिया लाइफआव मोजाङैनो थाबाय थानांगौ, बयबो खुसि थानांगौ। मा ओंख्रि संदों? खुमब्राजों दाउ बयलार। बेखौ लगायनायखौ खिथाहर। नै बे दङ होननानै। नै बिलाय खुमब्राजों दाउ बयलार। खुमब्रा ओमफ्राय दाउ बयलार। This is on करो, लाइट जलाओ। मा नङासै नै। बिराद गोथाव माने सवाबिन ओंख्रि। जादा जादोंना बेनोसै। दिनैसो खनसे मोनजालायबाय। अर लगायनि। नोंसिनालाय मा ओंख्रि फुंखा बर'? एफाबां दंबावो माथो जेबो रावबो कमेन्टखौ नुथारा माथो? नायल' जाल' सासेल' कमेन्ट हरथारबाय। नोंसा सानैल' नामा? औ, सानैल' जोंहा। जोंहा सानैल'। नोंसिनालाय मा ओंख्रि फुंखा बर'? जाखांबाय नामा? आयौ, लाइभआव नोगोर बुरजा मानसि फैदों, ओमफ्राय रावबो लाइक खालामा हनै आइया माबासो नुबाय। गामसा गाननो। नोंनि महरा गोजा सना। नोंनि गाननाया गोजा।
गान खनलायनानै हनै ओंख्रि संलायदों बेहा आंसो संगोन आरो मोसालायदोंनो मालाय जोंना दहायनि दालि ल'लै दालिमोन आच्छा नायनो बांद्राय थाव होना जाबा लाव लाव खियो बोरैबा खिनो थांनायाव खि मोनहै माबा फायखाना मोनहै सिगां साव गलांगोरा मा जानांगौ जाखो लेथ्रा लेथ्रा दागोसोनांदों आंजोंहाय सोरबाफोर ओंखाम जादोंमोन खोमा आइया थिसिक्समोन बेखौ हायासै हागोनब्रा बेखौ थुब्ला थुब्ला हानोसै बुन हानावदो फिसा फिसानो ओरै फिसा फिसा गथा गथा गोलाव गोलाव गुसुं गुसुं दे जाबाय दे बोरै रायलायवदो रायलायगासिनोखा एसेमेस फरायदो बाजैया नों एसेमेस फरायनो नोंहा नों एसेमेस फरायदो नोंहा एसेमेस फरायनांगौनो फरायना रिप्लाय हरदो दालाय हरखायाखै आङो सासे एसेमेसखौ गोरोन्थि फरायदों बाजैया आच्छा आंहा माबा ओंख्रि माबादोंमोन नालाय एसे गोरोन्थि फरायफ्लांदों खोमा ना जोंना ना मा होनखो बेखौनो आंहा जेबो नङा दे आंहा ओंख्रि माबा बानायदोंमोन नालाय बेखौनो एसे मेगना आनदाय जादोंमोन खोमा हौवा ना हिनजाव जाखो बिबा लाहां दोनलां मोनदों 91 थांबाय हौवा ना हिनजाव जादोंमोन फुंखा बर' आच्छा बोरै जाखो कमेन्टआनो मा सासेनिल' फैखो गासिनिबो कमेन्ट फैया नामा बयबो कमेन्ट खालामदो जों बयनिबो थाखाय हरदों अलनि थाखाय अल इन्डिया हौवासोलै हौवासो होनबा ने आंबो हौवासो नै दारि गोनां बियो आंनि हिन्जाव राखावसि दुमब्रां आंनि मुङा जासुला बिनि मुङा जासुलि हाय हेलो मेरिदुल कुमार हेलो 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 माबोरै दं नोंथांमोना जोंहा मोजाङैनो दं दे बयबो कमेन्ट खालामलाय दे गावस्रा नायनानैल' दलद सिरि थायो बयबो कमेन्ट खालामबासो लाइभ फैनायनि माबाया जायो आरोना मोजां जायो लाइभआव बयबो कमेन्ट खालामलायनांगौ अब्लासो मोजां मोनो आरो लाइभफोरखौ रायलायलायनो बा कमेन्ट नायनानै इन्टारेस्ट मोनो आरो दा जोंल' खावब्ला खावब्लि फैबाय थानानै जेबो जायाना कमेन्ट नुवाबा सोरबा हौवासो आच्छा हौवासो आंहा मेगनानो एसे आनदेदसो जानो नागिरदोंना मरिदुल बसुमतारी ना मा जाखो मरिदुल कुमार बसुमतारीनो मा खालामदों मरिदुल कुमार मारै दं लाइकबो खालामदो एसे लोगोफोर माथो लाइकआनो गैथारा खमथार मा ओंख्रि जालायलायखो सोरहा मा ओंख्रि संखो जोंहा दासो हर गेजेर जानानैसो ओंखाम ओंख्रि संगासिनो दं जानानै उन्दुबाय गामियावथ' खम गोजांदों जोंनिजों नै गोजाङानो लांथिसो दङ आं नै दाबो बिराद गरमसो मोनगासिनो दं ओंखाम ओंख्रि संनायाव आरो बिराद गरमबाव ओंखायनो दा गस्ला गाननो हायाखै आरो
आरो नै दा आङो ओंखाम संबावनांगौसो ओंखामा एसे दंखायो संनांगौ ओंखाम संनोसै आरोबाव बारा जायालै एसेयानो थोगोन दंखायो एसेनानो एसे बुरजा जाथारगोन बायदि एसे लाबावगोन होनना लासै खमायनायनिफ्राय खमायलांबाय नै ओमफ्राय रावबो खमायनो second time like figure. Nang ni kam sungai ko nai nai bisir. Nai ba dek kai ud ta bisir nai. Bisir jane lo bile ya. Belai mate kumbra. Kumbra aja. Now. Ani oंखाम संदों खाय उनसन नोंसिनो जेलाय Enggak, ya kecil. Ini, enggak sini. Bisa jalan lebih lekser. Kumbraza, jangan siar ini. खाने दिन ने गर्भ रखाइने दिन ने काम जानबेराना रावबो मेसेजखौनो हरथारा माथो गावस्रा रावबो गैथारला बाय बायलै लोगोफोर रावबो गैया नै रावबो सापर्टखौनो होफैया रावबो सापर्ट होलायाबालाय बोरै जानो जाखो बाय बाय लोगोफोर मालाबा सम लानानै फैफिनदोलाय नोंथांमोनखौ सापर्ट होगोन होननानैसो फैदोंमोन जोङो नोंथांमोननि सापर्ट मोनगोन होननानैसो दे माब्लाबा फैफिननोसै जों बाय बाय